नै लोगोफोर आंहा दिनैहाय फुङाव सबाय गोरान जानो होननानै एवनो नागिरदों आङो माइरंखौ मोजाङै दसे सोमनानै लाखाबाय सुनानै ओमफ्रायहाय संख्रि होनानै आङो एवनोसै आरो साराया गरम जाबाय आङो मा होनो माइरंखौ होबाय एसेल' होनांगौ ओमफ्रायहाय एरबाय थानांगौ आरो खोस्लिजोंबो एरजायो आं सिगां खोस्लिजोंनो एरग्रोखादों बिनि उनावसो आं हासिबजों एरदों बानायखौ हासिब फिसा हासिबखौ लानानै बिदि एरनांगौ आरो बेजों बेनोसै सबाय गोराना बिदिनो एरबाय थाबाय एसे गोजा जालायनाय एवनांगौ आं एबार हासिबजों एरबाय ओमफ्राय मा होनो देनानैबो जाजायो गुन्द्रा खालामनानै ओमफ्राय जोंहा देलायलायासै आरो बेनो ओमफ्राय एरबाय थाबाय आङो बिदिनो आरो एसे होबावलायबाय एरलायबाय एसे होबावलायबाय एरलायबाय एसे गोजा जालायनाय एवनांगौ आरो गगा मोनदों आंहा लाफा ओंख्रि जानानै ओमफ्रायहाय आङो नै बिदि जालायनाय एवनांगौ आरो ओमफ्राय आं एवखांबाय लाल साहाजों